ओरैनो दिनै बर' कसारि अनसाइ गाव हायुङारि खुंथाइ बेनि मावख'आव जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गासै बर'नि माहारि आफादफोर, जेरैहाय दुलाराय बर' फरायसा आफाद, खौसेथि बर' सुबुं आफाद, बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' रायजो अनसाइ आफाद, बारग' बिएलटि अनसाइ आफाद, बर'नि माहारि आफादफोर ज' जादों। थांखिया बेनो जे आसाम सरकारनिफ्राय जोंनि बर' कसारि अनसाइ गावआरि खुंथाइनि जि मोनसे गामि फोसावनायनि हाबाफारि, बिनि द्राफ्ट जि मोनसे माबा, बेखौ बिलाइखौ द्राफ्ट बिलाइखौ सरकारा दिनै फोसावबाय। दा बे फोसावनायनि गेजेरजों जोंहा माखासे खामानि मावनो गोनां जानानै फैनाय, बेनि सायाव जोङो रायज्लायदों। दा जायखिजाया जाया, आङो गिबि गिबि आसाम गभर्नमेन्टखौ बिनि थाखाय साबायखर बावग्रोनो लुबैगोन बाथ्राखौ बेखेवना बुंनायनि सिगां। माने बर'फोरनि थांनाय 2020 मायथाइ 27 जानुवारियाव जालांनाय बर'नि थामथि गोजोन गोरोबथानि गेजेरजों जि मोनसे बिटिआर गोरोबथाखौ जों खालामनानै लाबोदोंमोन, बावहाय दुलाराय बर' फरायसा आफादा फ्रन्ट लाइनाव थानानै आरो एनडिएफबिनि मोनब्रै हानजा आरो जों खौसेथि बर' सुबुं आफाद जहै जोङो सागान होनानै बा गोरोबथा खालामनानै लाबोनाय जादोंमोन। बिनि उनावहाय जोङो बर' कसारि अनसाइ गावआरि खुंथाया आबुङै दाफुंजानाया दासिमबो जायाखैखाय जों सरकारजों थाफानानैनो रायलायबाय थाबोदों आरो जोङो थाबै दाफुंना होनानै गामिखौ फोसावनायनि गेजेरजों बियाब दानानै बिसायख'थि खुंनांगौ, बेखौ जोङो दाबिबोबाय थादों। दा दिनैहाय गोजोनथाव बाथ्रा बेनो जे जोंनि गामिनि जि मोनसे गामि फोसावनाय सोरखारा बेनि द्राफ्ट जि मोनसे बिलाइ, बेखौ दिनै फोसावनायखाय जोङो गोजोननाय मोनदों आरो जोङो बिनि थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारखौ जोङो साबायखर बावथारनांगोन आरो लोगोसे जोंनि आसाम एसेमब्लिनि बुंथिगिरि बिश्व दैमारि मानगोनां बिथांखौबो जोङो साबायखर बावनांगोन आरो जोंनि डब्लिउपिटि आरो बिसि बे बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथांखौबो जोङो साबायखर बावथारनांगोन आरो बिथांमोननो आंनिफ्राय बर' कसारि अनसाइ गावआरि खुंथाइनिफ्राय जानानै आङो बिथांमोननिसिम खरंलायै आंनि सिबिनाय, मान बावनाय, मोजां मोननायखौ जासिहरबाय। दा बे समाव दिनै जों जाय थांखिखौ लानानै जिरायदों, दुलाराय बर' फरायसा आफाद, एनडिएफबिनि मोनब्रै हानजा आरो खौसेथि बर' सुबुं आफाद बिथांमोननिसिमबो गाहाम हामलायनायखौ आङो बावनांगोन आरो साबायखर बावनांगोन। बेनि गेजेरजों जिहेथु दिनै जाफुंफैबायखौनो बुंनांगोन जोङो, बे मोनसे आगानसे आवगायनाय। आरो आं बेखौ बुंनो लुबैनाया नैबे, दिनैहाय जाय गामिनि द्राफ्ट बिलाइ बेखौ सरकारा फोसावदों, बावहाय बेखौनो जोंहा मावनांगौ दङ। दिनैनिफ्राय जोंनो बारा सम होआखै, 12 अक्ट'सिम, 12 अक्ट' नैबे दिनैहायथ' माबा जाहैबाय, 4 अक्ट' जाहैबाय मे दाननि 12 अक्ट'सिम जोंनो सम होदों। बे समनि गेजेराव बबेबा गामि न'खर थालांबायदों नामा बेखौ जोंहा नायनांगौ थाबाय। आरो जुदि गामि बा न'खरफ्रा थालांदोंबा बहाबा बा बबेबा गामिया बा न'खरा, बेखौ जोङो रैखा खालामनांगौ बे समनि गेजेराव। दा बिनि थाखाय जों दिनै जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जेसेबां बर'नि माहारियारि आफादफोर दङ, बे आफादफ्रा ज' जानानै बेखौनो रायलायदों जे जोंनि सोरखारनो गथायना होनाय गामिफोरनि बा न'खरफोर, गामिनि सिङाव न'खर थायो, बोरैबा थालांबायदों नामा बेखौ नायफामनो थाखाय जिल्ला बावहाय रायलायबाय। जिल्ला आरो दख'राफ्रा दिनैहाय रायलायनायनि गेजेरजों मोनसे थांखियाव फैदों, बे जेंनाखौ बे हाबाफारिखौ मोजाङै मावनो थाखाय मोनसे फिसा मोनसे ओरैनो कमिटि होनगोन बेखौ इंराजियाव, मोनसे फिसा आफाद दाफामनानै लायो। बे बर' माहारि आफादफोरनि गेजेरनिफ्राय प्रेसिडेन्ट सेक्रेटारिखौ लानानै मोनसे साब कमिटि बायदि जे दानाय जादों बे जेंनाफोरखौ नायफामनो थाखाय। दा बावहाय दुलाराय बर' फरायसा आफाद जिल्लानि थाबाय, खौसेथि बर' सुबुं आफाद जिल्लानि थाबाय, दुलाराय बर' आइजो अनसाइ आफाद जिल्ला थाबाय, दुलाराय जोंनि बारग' बिएलटि अनसाइ आफादनि थाबाय आरो लोगोसे बर' थुनलाइ आफाद थाबाय, बर'नि माहारि गौथुमफोर ज' जानानै सारेन्डार एनडिएफबिबो थाबाय। दा बे जेंनाखौ नायफामनो थाखाय दिनै बेखौ दानाय जादों। ना बियाबथ' नंथ'वा, बियो बियाब दानाया दा जाया, गामिखौसो फोसावगोन सरकारा। गामिखौ फोसावखांनायनि उनावसो बियाब दानाय जागोन। दा गामिनिसो दिनैहाय द्राफ्ट लिस्ट माने बिलाइखौ फोसावदों। दा गामिखौ जेब्ला सरकारा नटिफाइड खालामगोन बा फोसावगोन, फोसावखांनायनि उनावनो बियाब दानाय फैगोन आरो बियाब दाखांनायनि उनावसो बिसायख'थिनि बाथ्रा जों बुंहैनो हागोन। दा ओंखायनो एसे सम लाबावगोन आरो फारि फारि जालांगोन बे स्टेप बाय स्टेप खामानिया। मोनसे नङा मोनसे बेखौ मावफुंलांगोन। गभर्नमेन्टखौ जोङो नारसिनबाय थाबोदों आरो गभर्नमेन्टआबो बेखौ सिनसियारलि मोनसे मावनो लानायखौ जों नुनो मोन्दों। बेनि थाखाय जों गोजोननाय मोन्दों।